KR फिल्म प्रडाक्शननि जोहै सफैहां बैसागु मेथाइ एलबामनि शुटिंखौ दिनैनिफ्राय जागायबाय। KR फिल्म प्रडाक्शननि प्रडिउसार कबिता रामसियारिया दिनै फुंबिलिनि समाव शुटिं बेखेवनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बे शुटिंनि जागायजेन्नायखौ बेखेवनानै होयो। KR फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनगिरि कबिता रामसियारि आरो मिजिं नार्जारिनि दिथा होनाय बाबुला बर'नि करिय'ग्राफ खालामनायाव सफैहां बैसागु मेथाइ एलबामनि शुटिंखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे सफैहां बैसागु मेथाइखौ रोजाबदों रतन मेहेर आरो जनाली सोरगियारि मेथाइ रोजाबगिरि बिथांमोना। लोगोसे बे मेथाइनि एलबामाव गाहाय फावखुंगुर महरै बाहागो लागोन अनसुमा बसुमतारी आरो गाहाय फावखुंग्रि महरै सुदेमसना बसुमतारी बिथांमोना। आरो बे बैसागु मेथाइ एलबामनि शुटिंखौ बुनगाव गामिनि माखासे जायगाफोरावनो लानाय जागोन होनना फोरमायदों प्रडिउसार कबिता रामसियारिया। फैगौ बैसागुनि सिगांनो KR फिल्म प्रडाक्शननि इउट्युब चेनेलाव नुनो मोनगोनखौबो खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। आङो गिबियै बे बैसागु एलबामखौ जागायनो थाखाय दिनैनिफ्राय आखायाव लादों। बेयाव आङो जोबोद खुसि जे आंनि फरायसाफोरखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि कालसारखौ जोङो एसेनिफ्राय एसे जौगासार होनानै बुहुमाव जेन देरहासार जानो हायो बा बयखौबो बबेबा खनायाव जे बर'फोरा रायजो जानानै दङ बिसोरनि कालसारखौ लानानै बेखौ मिथिहोनो हागोन होननानै आं निजेखौनो मिजिंथिदो। सोरनि बे मेथाइया? बे मेथाइया जाबाय मिजिं नार्जारि, लिरगिरिया। बेनिफ्राय बेयाव खननाया जनाली सोरगियारि आरो रतन मेहेर आरो मिउजिकनि टुनखौ आं गावनो होदो। बेवहाय मेन एक्टर एक्ट्रिस हिसाबै सोर? बेयाव एक्टर हिसाबै जोङो अनसुमा बसुमतारी आरो सुदेमसना रामसियारिखौ एक्ट्रिस हिसाबै लानाय जादों। लोगोसे गासै फरायसुलिफोरानो बेयाव बाहागो लाजोबगोन। बेयाव आंनि बे प्रडाक्शना आंनि बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरखौ लानानैनो आरो आं फोरोंगिरि हिसाबै बर' डिपार्टमेन्टनि फोरोंगिरि हिसाबै आंनि स्टुडेन्टफोरखौ आङो जि बिसोरनि रोंगौथि दङ बेखौ आङो फोसावनो आरो जोंनि कालसारखौ फोसावनो थाखाय आंनि मिजिंथिनाय बेफोरखौ जोङो बैसागोनि आवगाय 10 एप्रिलसोआव हगारनो होननानै जों सानदों। माबे थावनियाव लागोन शुटिंखौ जोङो बे जोंनि दायो आंनि जोनोम जायगा आंनि न'आवनो आरो बे जोंनि गामि खाथि खालायावनो जोङो शुटिंखौ खालामनो होननानै सानदों। बेबायदि रायजोनिसिम मा खावलायनो सानो? आं रायजोनिसिम बेखौनो खावलायनो सानो जे जोङो बेयो जोंनि गिबि एलबाम जोंनि आरो आंनि, बेखायनो बे गिबियाव जागायनायाव बयहाबो एसे गोनो गोथो जायो। थेवब्लाबो गोदान होननानै जोंनि नाजाजेननाय होननानै जेन रायजोआ जोंखौ बजबनानै लायो आरो जोंखौ जेन थुलुंगा होयो जेन इयुनावबो जों आरो बेनिसे साबसिननिफ्राय साबसिन जों खामानिखौ मावलांनो हायो आरो बर' माहारिनि कालसारखौ जों गोजौलांनो हायो। बेखौनो आङो रायजोफोरनिसिम मिजिंथियो। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं बे मिउजिक भिडिअ'आव खामानि मावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा दिनैनिफ्राय जोङो स्टार्ट खालामसै शुटिंखौ। मा बुंनो सानो दैदेनगिरिखौ? बेखौनो बुंनो सानोदि आंनो अपरचुनिटि होनायनि थाखाय जोंनि मेमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो जोंनि बे शुटिंआ मोजाङैनो जोबलांगोन होननानै आसा थाबाय। बे बोसोराव नोंथांनि मिउजिक भिडिअ मोनबेसे ओंखारखो? ओरैनोथ' शुटिं खालामनाया बे दाजों मोननै जाबाय आरो दंबावो मोनथाम नङाबा मोनब्रै ओंखारनाय जागोन आरो एबार बोसोराव। फोरमायनो हागोन नामा मा मेथाइआव मोसादों? दा बावैसो खालामनाया उदालगुरिनि आरो गानखौ बिसोरो टाइटेलखौ मा दोनगोन मिन्थिथ'वा। ओमफ्राय दा बे सफैहां ओमफ्राय मोनसे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दं। बे थाबैनो जागोन शुटिंआ। गोजोन्थों। लोगोसे नोंथाङा माबेबा फिल्मफ्राव कन्टेक्ट जानानै दं नामा? फिल्माव आं फिल्मखौ जादों जानाया, खिन्थु फिल्मखौ लाथ'वा आरो ग्रेजुवेसन कमप्लिट खालामग्रोनोसै ओमफ्राय बेनि उनावसो फिल्माव आगान गागोन। बे समाव मा फरायगासिनो? दा BA फार्स्ट सेमिस्टाराव आं इंलिश अनार्स। जोबोद गोजोननाय मोन्दों। एक्सुवेलि बे आंनि गिबि फार्स्ट मिउजिक भिडिअ जागोन जेनेबा बैसागुआ
उनावथ' बानायबोखाबाय जेनेबा ओमफ्राय बैसागोआ फार्स्ट जागोन बेनिफ्राय गोजोननाय मोनदों मेमाबो जिहेतु जोंनि गंसे कलेजनिनो आरो जों बिथांनि जेनेबा स्टुडेन्ट बायदि जाहैबाय स्टुडेन्ट बेनिफ्राय मेमा बर्मा कलेजाव बड' डिपार्टमेन्टआव प्रफेसार बेनो आरो मा मुं कबिता रामसियारि मेम फोथायनाया मेथाइना सफैहां बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायगोन 1 एप्रिल बेनिफ्राय जों जागायनाय जागोन सानबेसेनि थांखि लादों ओरैनोथ' जों साननैनि थांखि लादोंमोन नाथाय अखाया एसे डिस्टार्ब होनाय जाबाय बेनिखायनो सानथामबो जाहैनो हायो आरो गेरेन्टि होनो हाया बेखिनियानो आगोलाव बहाबाफोर एक्टिं खालामदोंमोन नामा औ आं खालामबाय मिउजिक भिडिअआ मोनब्रैसो जाबाय बेनिफ्राय 20टा पजिन होननाय मोनसे सुंद' सावथुन दङ फैला सारमोननि आं बेवहायबो खालामदों बिसम्बि आरो लोगोसे बिसम्बि बेवहाय आङो माने राइटिंनि रल लादोंमोन बेवहाय बे शुटिंखौ दिनैनिफ्राय लागोन जेनेबा औ माब्ला हगारगोन बेखौ जोङो 10 तारिखनि सिगां हगारनो नाजागोन एप्रिलनि बेखौ KR फिल्म प्रडाक्सन चेनेलाव हगारनाय जागोन मा बुंनो सानदों रायजोफोरखौ आसा खालामो जोंथ' गोदान जाहैबाय आरो मेमाबो प्रडिउसार बिथाङाबो गोदान जाहैबाय आसा खालामो रायजोफोरा गासैखौबो अनसायगोन आरो हेफाजाब होगोन रायजो राजाफोरा जोंखौ जेनेबा मदद होनानै बर' सावथुन मुलुगखौ दावगानायाव हेफाजाब होगोन बेखिनिखौनो आं रायजो राजानिसिम खावलायनो सानो आरो बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।